दिनै 30 अक्ट'बर नेशनेल इउनिटि डे बेखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला केराटे डु एसोसिएशननि बानजायनायाव बेंटल कलेज इउनिट NSS बेंटल HS स्कुल जथायै रान फर इउनिटि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला केराटे डु एसोसिएशननि गाहाय नेहाथारि मनीश्वर खेरखातारिया बाहागो लाफैनानै खौसेथिखौ जों लाखिनांगौ आरो जिल्ला बेंगिरिनि बिथोन बादियै बे हाबाफारिखौ बानजायदों होनना फोरमायदों। इउनिटि बा खौसेथिनि थाखाय जोङो जोंनि जि फरायसा गथ'फोर बिथां साफ्रोमनोबो हादोरनि जि रान फर इउनिटि बे खौरांखौहाय साफ्रोमबो गथ'फोरनोहाय बिलाइनायजों लोगोसे आरो बिथांमोननि गेजेरजोंनो गथै जोंनि ओनसोलाव बिमा बिफा बा जोंनि ओनसोलाव थांनानै थानाय जेसेबां सुबुं बिथांफोर दङ बिथांमोनावहाय जाहाथे बे बार्ताया गोसारो बेनि थाखाय बे प्रग्रामखौहाय दिनैहाय बेंटल ओनसोलनिनो जांख्रिखां फोथाराव गेलेग्रा फोथारावहाय बे प्रग्रामखौहाय दाफुंनाय जाबाय आरो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौबो हामबाय होनदों। बे रान फर इउनिटि प्रग्रामखौ बे बोसोराव गिबि खेब खालामनाय जादों। बोसोरे खालामनाय जायो, माब्लाबाबो दोनथ'नाय जायाखै स्कुलफ्राव कलेजफ्राव, नाथाय दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि DC सारनि बिथोनाव आरो IS सारनि बिथोनावहाय जोङो स्कुलाव खालामालासेनो जयै बेंटल कलेज, बेंटल सिनियर सेकेन्डारि स्कुल, बेंटल हायार सेकेन्डारि स्कुल आरो जोंनि बेंटल BCDC नि एरियायाव गोग्लैनाय गासै मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौ लोगो लाफानानै खौसेथियैनो रान फर इउनिटि प्रग्रामखौ जोङो दिनै जाफुंहोबाय एबा खालामबाय बेखौनो बुंनानै आं আজি হৈছে ৰাষ্ট্ৰীয় একতা দিৱস। এই দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আজি ৰান ফৰ ইউনিটি এটা প্ৰগ্ৰাম আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কাৰাটে এছ'চিয়েশ্যনৰ পৰা লোৱা হৈছে আৰু ইয়াত আমাৰ বেংটলৰ স্কুলৰ পৰা ছাত্ৰ ছাত্ৰীসকল ইয়াত কমেও 100ৰ এবভ ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰা হৈছে আৰু এইটো এটা মানে আমি ৰাষ্ট্ৰৰ এটা মেছেজ ইউনিটি যেটো আমাৰ ইউনিটি থাকিব লাগে, এই ইউনিটিটো এটা মেছেজ দিয়া হৈছে। চৰ্দাৰ বল্লভভাই পেটেল তেওঁৰ জন্ম জয়ন্তীত এই প্ৰগ্ৰামটো ৰখা হৈছে আৰু এইটো বছৰে কৰা হয় আৰু আমি আশা কৰিছোঁ ইয়াৰ দ্বাৰাই আমাৰ ৰাষ্ট্ৰত এটা ইউনিটিৰ এটা ফিলিং আহিব আৰু এইটো খুব ভাল দিন। আমি কাৰাটে এছ'চিয়েশ্যনৰ পৰা এই প্ৰথমবাৰ আমি এই প্ৰগ্ৰামটো আমি লৈছোঁ জিলা প্ৰশাসনৰ তৰফৰ পৰা। এছ'চিয়েশ্যনৰ লগতে আমাৰ ইয়াত বেংটলৰ বিভিন্ন স্কুলৰ পৰা ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰা হৈছে। বেংটল ME স্কুল, বেংটল হাই স্কুল, এই স্কুল সকলৰ পৰা ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰা হৈছে আৰু কলেজৰ পৰাও ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে। তেওঁলোকক একেলগে লৈ আমি আজি এই প্ৰগ্ৰামটো সফলভাৱে আমি কৰিব পাৰিলোঁ।